Okay, good evening बयनिसिमबो दा जोङो दङ लाइभ स्ट्रिमाव दा बेखायनो जायफ्रानोखि भिउवार्स नोंथांमोन दङ स' लाइभआव नोंथांमोना जइन खालामदो दा लेटेस्ट आपडेट नोंथांमोननो लाबोदों जिखुनु जाया साख्रि नागिरग्रा एडिआरनिफ्राय लानानै आसाम पुलिस आसाम फरेस्ट स्पेसियेल टेट बिनिफ्राय फरेस्ट डिपार्टमेन्ट गुबुन गुबुन जियानो जा टिचिं नन टिचिं थ' जों सावरायगोन मानोना लेटेस्ट आपडेट सफैदों थ' नोंथांमोना बयबो लाइभ स्ट्रिमाव जइन जा आरो जायफ्रानोखि लाइभआवहाय गैया थ' नोंथांमोनाबो उनावहाय नायनो हागोन भिडिअखौ थाबाय थागोन दा मोजां खबर दङ नोंथांमोननि थाखाय जेनोखि जब एक्सपिरियेन्सफोर दङ बयबो कमेन्ट्स खालाम जायनोखि नोंथांमोना लाइभ नायगासिनो दङ दा जोङो मोजां खबर लाबोदों थ' बेखायनो लाइक खालाम कमेन्ट्स खालाम आरो जायफ्रानोखि चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला सम सम बेबायदिनो नोंथांमोना बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव लाइभ मोनबाय थासिगोन दा फार्स्टआव फैदों अन्जना बर'नि कमेन्ट फैदों गुड इभिनिं आदा गुड इभिनिं सिस्टार एन्ड बेनिफ्राय गोबां रोखोमनि कमेन्ट्स फैदों आं नायगासिनो दङ स' नोंथांमोना लासै लासैनो मोनलांबाय थागोन रिप्लाइखौहाय आं फार्स्ट नायदों आदा होननानै कमेन्ट्स फैदों बेनो जाहैबाय सानसोरां आदसा आं नुवाखैमोन माने गोजौआव दंमोन ना नोंना कमेन्ट्सआ देन बेनिफ्राय एन बड' ब्लग लाइक होनना बुंदों लाइक खालामबाय थेंक इउ एन्ड ब्रह्म मोनजिल आसाम पुलिस एबिइउबि बेनिफ्राय गंगा ब्रह्म हेल' एन्ड गेरेमसा बुंदों आदा आसाम कामान्ड' पस्ट बारायगोन ना बाराया बारायनो हागौ गोदान सरकार जाबाय मा टेनसन गोदान सरकार जाबाय बिजेपि सरकार जाबाय टेनसन लानांगौनि गोनांथि गैला पुलिस लेभेलाव हमेन पलिटिकेलाव गोबांथार माने इन्टारेस्टेड दङ बिथांसिमा स' बेखायनो आसाम पुलिसनि थाखाय मोजां खबर थागोन भेकेन्सि बारायगोन खुनु टेनसन गैया अखा एसे हादों सावना एसे दावरावबो जानो हागौ दे अखा हादों मनिसुन ब्रह्मआ बुंदों एडिआरनिखौल' खोन्थाग्रोदो ब्रादार आदसा खोन्थागोन बिजय ब्रह्म नोंबो भिउसनि थाखाय जानला मोनला भिडिअ नागारबाय थायोलै आदसा नोंथांनि मथेबा आननेसेसारि जानांगौ नाथाय गोबां भिउवार्सनि थाखाय हेल्पफुल जागासिनो आंनि चेनेला नोंथांमोना जायनोखि फार्स्टनिफ्राय दङ बयबो मिथिगौ नाथाय साफा सानैया मिथिया जियानो जा थेंक इउ स' माच कमेन्ट खालामनायनि थाखाय आरो आसा खालामो नोंथाङाबो नायबाय थाथों नोंथांनि थाखाय खामानि होगोन सानसे टाइमावहाय एन्ड नेक्स्ट कमेन्ट फैदों आसाम पुलिस एबिइउबि इन्टारभिउ 2026 ना 27 2026आव जागोन गोजां बोथोराव जागोन 27हालागै जागोन एपइन्टमेन्ट मोननाया आर्मिनि बागै बुंनांगोन अभिजित फंबाय आदसा आर्मिनि बागै बुङोब्ला दा इण्डियान आर्मिथ' डाइरेक्ट गैला इण्डियान आर्मिनि आन्दाराव मोनसे स्किम दङ बेनो जाबाय आगनि फाथ होनना बुङो आगनिबिर स्किम जेरावनोखि आगनिबिरावहाय इण्डियान आर्मि हिसाबै कन्ट्रेक्सुवेल 4 इयार्स साख्रि मावनो हायो आरो 4 इयार्सनि उनावहाय फैयोब्ला लकेलावहाय जिथु स्टेट पुलिसानो जा एसएससि जा बेफ्राव माने चान्सखौ होगोन आइ हप होगोन मानोना एज ए इण्डियान आर्मि 4 बोसोरनि उनाव फैनानै स्कपआ एक्सट्रा खथा थागोन टेनसन गैया एक्स सार्भिसमेनावहाय एप्लाइ खालामनो हागोन आरो मोजां चान्स थागोन दा एसे टेक्निकेल इसु जादोंमोन साउन्डआहाय स' दायो फैबाय कमेन्ट्सआथ' गोबां फैदों आसाम पुलिसनि लानानै आरो गुबुन गुबुनखौ लानानै
दा टेक्निकेल एसे इसु जायो सम समहाय उपाय गैया माला जागोन फिजिकेल टेस्ट दा जोङो फार्स्टआव दै आसाम पुलिसनिखौ जों फकास खालामगोन बेनिफ्राय जों ADRE खौ लानानै पस्टखौ लानानै जोङो सावरायगोन दा ADRE होनोबा ADRE होनोबा बेवहाय जेनोखि आननेसेसारि स्टुडेन्टसफ्रा दाफैदो लाइफआव नायनाङा जुदि नोंनि थाखाय खामानि गैयाबा सदाराम ब्रह्म नोंनि थाखाय जेबो खामानि गैयाबा नों लाइफनिफ्राय ओंखार नों आननेसेसारि कमेन्ट खालामना लाब गैया जुदि नोंनि थाखाय हेल्पफुल जायाखैबा स' नोङो नायनाङा अके देन जों थाङोबा आसाम पुलिस स' आसाम पुलिस होनोबा आसाम पुलिसा दा सरकारा जाफिनबाय जेब्ला सरकारा मा आं नैबे 11 मे उनाव बे नैबे हेडिंखौ नाय स' हेडिं नायोब्ला दा जोङो 11 मेनि उनाव अथ टेकिंआ जानाय चान्सआ दंसै बेखौ सिमा बुंबाय 11 मेनि उनाव मन्त्रि सभा जागोन 11 मेनि उनाव मन्त्रि सभा जागोन बावहाय मिनिस्टारफोरनि दायथ'खौ होनाय जासिगोन नैबे मे दानावनो अब्ला डिपार्टमेन्ट वाइसआव मिनिस्टार खालामगोन जेरै आसाम पुलिसखौ सोर लायो आसाम पुलिसा थायो चिफ मिनिस्टारनि आखायाव हम एन्ड पलिटिकेल डिपार्टमेन्टआ आसामनि CMनि आखायाव थायो अब्ला हम एन्ड पलिटिकेल डिपार्टमेन्टआ CM लायोब्ला स' सान्दोखि मामा लायोब्ला मामायानो जाफिननाय चान्सआ बांसिन दंखायो CMआहाय दा बिथाङा जायोब्ला सान्दोखि आसाम पुलिसनि थाखाय इन्टारेस्टेड बिथाङा गोबां दङ गोबां साख्रि होबाय आसाम पुलिसाव स' बेखायनो जिनोखि जोंनि लाइमोनफोरा दङ आसाम पुलिसनि थाखाय एप्लाइ खालामनाय SLPRBनि आन्दारावनो कन्डाक्ट जायो फिजिकेल टेस्ट आसाम फरेस्ट आसाम एक्साइज थ' फंबायमोननि बिनानावमोननि पस्टआ बारायगोन आरो फिजिकेल टेस्टआ 2026नि गोजां बोथोरनि हमना ला अक्ट'बर नभेम्बराव जानाय चान्सआ दङ बेनिफ्राय एपइन्टमेन्ट मोननाया बिदिनो 2027आव मोनहैनो हागौ आरो फाइनालसिम थ' बेखिनिखौ आं खोन्थाबाय मानोना मन्त्रि रानखांनाय लोगो लोगोनो डिपार्टमेन्टेल वाइसआव जागोन जेरै ADREआव गोबांथार डिपार्टमेन्ट्स माल्टिपोल कम्बाइन्ड डिपार्टमेन्ट्स दङ लाइक हेल्थ थ' हेल्थआव सोर जागोन स' हेल्थआव सोर जागोन नेक्स्ट दाख्लैथ' अशक सिंगाला दंमोन हेल्थआव मेडिकेलनियाव मिनिस्टार हिसाबै एबार सोर जागोन थ' इनफरमेसन मोननाय बादिब्ला सासे बरग'हाय दङ स' बिथाङा मोननो हागौ बादि लेटेस्ट आपडेटआ मोनफैदों इनफरमेसन सर्सआव मोननाय बादिब्ला थिग बेबादिनो हमना ला फरेस्टनि मिनिस्टारा सोर जागोन माने रटेसन जाबाय थायो मिनिस्टारफोरा जानो हागौ BTCनिफ्रायबो सोरबा मिनिस्टार पस्ट मोनगोन नालाय सासे सानैया थ' बिथांमोनाबो डिपार्टमेन्ट थागोन जाय मिनिस्टारा मोनो डिपार्टमेन्ट थायो आरो बे डिपार्टमेन्टनि आन्दाराव साख्रि ओंखारो आरो बेखौनो कम्बाइन एग्जाम खालामनानै मोनसे नाम दोनदोंमोन ADRE दा ADRE 3.0नि खोथा फैसिगोन बे लाइफनि गेजेरावनो दा ADRE 3.0नि बाथ्राखौ बुंखादोंमोन CM बिथाङा जुदि सरकार फैयोब्ला थांनाय बाराव 1 लाख साख्रि होगोन होनना बुंदोंमोन नाथाय 1 लाख साख्रिनि सोलाय 1,65,000 BJP सरकारा आसाम स्टेटआव साख्रि होदोंमोन आरो बुंबावदोंमोन इन फिउचार जुदि BJP सरकार फैबावोब्ला आसामाव 2 लाख साख्रि होगोन होनना बुंदों भेकेन्सि 2L भेकेन्सि होगोन होनना बुंदों बिनि गेजेराव 2L भेकेन्सिया थागोन मेक्सिमाम ADREजों हाबना थागोन अके स' ADREजों हाबना थागोन बे नङा जे फार्स्ट बोसोरावनो 1L साख्रि होगोन नङा लासै लासै माने 20,000 30,000 20,000 30,000 होलांबाय थागोन माने 5 बोसोराव दिनैनिफ्राय लानानै 5 बोसोरनि गेजेराव सरकाराव बिथांमोना 2 लाख साख्रि होगोन बेखौ बिथांमोना फोरमायनानै दङ स' बेखायनो मोजां खबरा बेनो जाय रिसेन्टलि पासआव जादों डिग्री पास खालामनाय 10 पास खालामनाय HS पास खालामनाय फंबाय बिनानावमोननि थाखाय मोजां बाथ्रा बेखायनो मोजाङै फरायबाय था जायनोखि साख्रियाव इन्टारेस्टेड दङ आरो जायफ्रा साख्रियाव इन्टारेस्टेड गैया थ' बे बिथांमोननि आलदा बाथ्रासै आरो बिथांमोना भिडिअ नाया आइ डोन्ट केयार जायनोखि स्टुडेन्टसफोर दङ साख्रि नागिरो इन्टारेस्टेड दङ बा स्किम सरकारि लन स्किम आथुनि नागिरो स' नोंथांमोना आंनि चेनेलजोंहाय कानेक्ट जाबानो जाबाय जाहाथे आपडेटखौ मोनबाय थायो PNRDनि डिस्ट्रिक्ट वाइज काट अफ जागोन नामा आं बेखौ खोन्थागासिनो दङ लाइभआव थाबाय था लासै लासै सावरायगोन कमेन्ट्सखौ मोननैसो नायग्रोनि कमेन्ट्सआ बुंदों कि ABB काट अफखौल' खोन्थादो प्लिज ABB काट अफखौ जों दा बुंनो हाथ'वा माने फिजिकेल टेस्टआनो जायाखै नालाय फिजिकेल टेस्टनि सायावसो डिपेन्ड खालामनानै सोर बिसिबां मार्क्स लादों मादों बिनि सायाव काट अफ एनालाइस खालामगोन दे फंबायमोन दे बेनिफ्राय साहिल बरा बुंनो आदा BTCनि ग्रेड 3आ जेबो आपडेट गैथ'वा नामा ग्रेड 3 दा जेबो आपडेट गैथ'वा मानोना आसामाव सरकार गैथ'वा नालाय मानोना आसामनिफ्रायसो माखासे गाइडलाइन्सआ फैयो काउन्सिल लेभेलाव मानोना मेन बसआ आसामावसो दङ फाइनेन्स जिनोखि फाइनेन्स खालामो SIU एप्रुभ खालामो आसामनिफ्रायसो दिसपुरनिफ्रायसो खालामो थ' बेखौ जों उनाव सावरायगोन BTCनि बागै स्पेसियेल भिडिअ खालामगोन एन्ड रस ब्लगआ बुंनो हायार आसामनि CMआ मामायानो थागोन ना येस 99% चान्सआ दङ
जुदि बे गैयाबा फिजिअ सार्जारिखा बाट खिन्थु आंनि मथेब्ला सेमआ बेनो थागोन मानोना बिथांनि लिड लानायावनो बिथांनि खस्थ' खालामनाय बिथांनि अननायावनो बिजेपिआ हारसिंनो 64 मासि मोननांगौखौहाय 82 मासि मोनदों माने हारसिंनो माने केपेसिटिया जाहैखादों आरो दा बेनि सायाव जों पलिटिक्सनि सायाव जों उनाव सावरायगोन खिन्थु सेमआ बेनो थानाय चान्सआ दङ अनाराम बसुमतारी बुंदों आं कार्बि आंलंनि ब्र आइ लाइक इउ थेंक इउ स' माच नायबाय था आरो शेयार खालाम लाइक खालाम कमेन्ट्स खालाम BTC फरेस्टनि BTC ग्रेड 3 ग्रेड 4 टेटनि सायाव जों सावरायगोन नाथाय BTC हिसाबै टेटआ रिजाल्टआ मे दानावनो फैनाय चान्सआव दङ लंबार मोजां ना खबरा दा मोजाङै दं खबरा मोजाङै दङ बिसाना मा होनदों इण्डियान आर्मि पर्टालनि अनलाइना जादों ना जाया थ' बेखौ आं नायथ'वाखै दे आं नायबा मिन्थिगोन खोन्थागोन आर्मिक्स गुड इभिनिं दानसोराङा बुंदों हुइच वान बेटार जागोन आंनि थाखाय आसाम पुलिस ना आर्मि एसे होदो स' आर्मिया दा इण्डियान आर्मि डाइरेक्टलि गैला दे स' फंबाय इण्डियान आर्मि डाइरेक्टलि गैला दा जाबाय अग्निवीर स' अग्निवीर स्किमावनो इण्डियान आर्मि जिनिखि 4 इयार्स कन्ट्रेक्चुअल साख्रि होबाय आरो एयारफर्सआवबो होदों अके एयारफर्स आरो नेभि बे मोनथाम जिनिखि दङ ना मोनथाम केटेगरि नेभि एयारफर्स बेनिफ्राय आर्मि माने अग्निवीर हिसाबै बिथांमोनखौहाय अग्निपथ स्किम होननाय मोनसे दिहुनदों जेराव 4 इयार्स कन्ट्रेक्चुअल हिसाबै साख्रि मावनो हायो बेनि गेजेरावनो 25%खौ रेगुलार खालामनो बिथांमोना खोथा होदोंमोन दा बे स्किमा गोदानसिना जास्ट बोसोरसेनि लामायाव थांगासिनो दङ मेबि बोसोरनि बारबायगोन थ' बावहाय गोबांथार फंबायमोना गोबांथार माने साख्रि मावलांबाय स' आंबो जेब्लानाखि रल मोनदोंमोन कचिं होनाय लेभेलावहाय गभर्नमेन्टनिफ्राय स' डिउटि गेलेनायाव बिथांमोननि कचिंआव आं एटेन्ड जानो मोनदोंमोन माने मनिटरिं खालामनो मोनदोंमोन आरो बेयाव जाय कचिं लादों स' फंबायमोना गोबांथार माने अग्निवीरआ जइन जालांदोंमोन थांनाय बाराव देन जोङो सावरायगोन नेक्स्ट लेभेलाव बेनो जाबाय ADRE लेभेलाव जों थांबावनो स' ADREआ फैगोन दे ADREआ 3.0 भेकेन्सिया फैगोन अके स' बेखायनो मोजाङै प्रेक्टिस खालामबाय था साख्रि मोननाय मोनैया आलदा खोथा खिन्थु ट्राइ खालामनाया खुनु बैसोनि खोथा गैया बैसोखौ बुंदों बेखायनो 18 निफ्राय 40 इयार्स बा 45 इयार्ससिम स' जेब्लासिम मोना स' अब्लासिम ट्राइ खालामबाय थानो हायो एग्जाम लिरबानो दे पास जाथारगोन मोनथारगोन बे नङा स' बारे ट्राइ खालामबा मोनहैनाय चान्सआ थायो उनावहाय आइडिया मोनलांबाय थायो माने एक्सपिरियेन्स जालांबाय थागोन आरो आच्छा नेक्स्ट कमेन्टखौ जों नायगोन आच्छा BTCनि साख्रिखौ आं स्किप खालामथ'बाय दे BTC साख्रिखौ आं लास्ट जोबनायथिं खोन्थागोन माने जास्ट दायो रायलायबाय थाथ'गोन जोङो आसामनि बागै JEE हाइकर्टनि रिजाल्टआ होसिगोन बारा गोबाव गैला JEE हाइकर्टनि रिजाल्टआ होगोन माने दाख्लैसो MTSनि एग्जाम जालांबाय अके स' MTS लेभेलनि एग्जाम जालांबाय आरो कम्पिउटार एसिस्टेन्टनि जालांबाय दा JEE जुनियर एडमिनिस्ट्रेटिभ एसिस्टेन्टनि काट अफआ खिन्थु डिस्ट्रिक्ट वाइसआव थांगोन अके स' डिस्ट्रिक्ट वाइस काट अफ थांगोन एन्ड लं प्रसेस बिनिया स्किल टेस्ट दङ आरो बाइबा टेस्टबो दङ ना मोनथाम स्टेजाव लादों आरो एसामिसाव क्वालिफाइड नेचाराव जेनोखि खायसे एसामिसाव हायासै स' बिसोरो एग्जामाव पास खालामनो हानाय नङा दुखुनि बाथ्रा बिसोर जे एसामिस आखरखौ रोंथारनांगौमोन ना 20टा कुइसनाव 8टाखौ हाथारनांगौमोन स' बेखौ जुदि हायाखैबा बेयावनो डिसक्वालिफाइड जागोन आरो जुदि एसामिसाव पास जादोंबासो बेखौ नेक्स्ट लेभेलाव राउन्डआव नायनाय जागोन पेपारखौहाय चेक खालामगोन RP मिक्सारा बुंदों एसे सिगाङाव जानाय एप्लाइआ माला रिक्रुटमेन्ट जागोन बायदि आदा मा पस्टआव जादोंमोन खोन्थादो कनफिउस जायो जोंबो गोबांथार साख्रि ओंखारो नालाय आदा दा जेनिबो एप्लाइ दंना गैया स' दायो एप्लाइआ एसेबां खास गैया APSC लेभेलाव ओंखारदों आरो गुबुन प्रजेक्ट लेभेलावथ' प्रजेक्टआव मेरला दं बाट आं प्रजेक्टनिखौ बारा होनाय जाया खारन प्रजेक्टआव हाई लेभेलनि एक्सपिरियेन्स 3 to 5 इयार्स गाहाम एक्सपिरियेन्स बियो नालाय प्रजेक्ट लेभेलाव होनाय जायाखै गभर्नमेन्ट प्रजेक्टफोराव आरो दा मोनसे APSCनि आन्दाराव मोनसे ओंखारदोंमोन हमगार्डआवहाय आं हमगार्ड लेभेलनिबाबो ग्रेजुवेट हमगार्ड डिपार्टमेन्टनि आरो ग्रेजुवेट लेभेलावहाय पस्ट दङ डिग्री पास खालामनांगोन बेखौ नेक्स्टआव खोन्थागोन BTC एडुकेशन मिनिस्टार হবে নাকি এইটো চান্সটো আছে বাট সেউলি মেডাম और रबिराम नार्जी দুজনৰ মাজত এজন চান্সটো আছে বাট এতিয়া ক'ব নোৱাৰে বৰ্তমান যেতিয়া মন্ত্ৰী সভা হ'ব তাৰ পৰাহে গম পোৱা যাব 11 মে পিছত এইবিলাক সব ডিসকাশন আহিব ঠিক আছে एसामिसावनो जाथाराखै आदा आच्छा एसामिसावनो जायाखै एक्चुअली एसामिसखौ जों आखरखौ सिनाया ना बेनि थाखायनो प्रब्लेम जायो बे जिथु JEE एग्जाम गुवाहाटी हाइकर्ट डिस्ट्रिक्ट कर्ट लेभेलाव आरो खिन्थु मोनोबा मोजां थ' मोनोबा प्रमोशन लेभेला जइन्ट सेक्रेटारिसिम जाहैनाय चान्स थायो आरो डिस्ट्रिक्टआवनो पोस्टिं जागोन जिथु कर्ट लेभेलाव
कन्जुबर गुड इभिनिं दादा गुड इभिनिं एन्ड दा जोङो फैना बेल'खि माने जेनाखि गोदान सरकार स' गोदान सरकारा नायदो मा माया एनाउन्समेन्ट खालामखादोंमोन अफिसियेलि बिथाङा एनाउन्समेन्ट खालामखादोंमोन लाइभआव फैनानै कि माने 2 लाख भेकेन्सि नेक्स्ट लेभेलाव फैगोन स' बेखायनो आङो जास्ट इनफर्म खालामनाय बेनोखि माने 2 लाख भेकेन्सिया फैथारसिगोन बारा गोबाव गैला नाथाय मोनसे बाथ्रा ADRE 3.0 फैग्रोगोन आरो इडुकेसन लेभेलाव जेनाखि BEd थानायफोरा GT PGD पस्ट फैखान आरो LP UP नि जेनाखि आसाम स्पेशल टेट फर बर' मिडियाम बेंगलि मिडियाम बा मणिपुरि मिडियाम थ' बे स्पेशल टेट जेनाखि एप्लाइ जादोंमोन बर' मिडियामनि थाखाय गोबां पस्ट दङ आउट अफ BTC आव पस्टिं जागोन दा बेयो एग्जामा दा जितु इडुकेसन मिनिस्टार निरना थिखौ बिथाङा देरहाखाबाय जेब्ला स' बिथाङा इडुकेसननि जेनाखि मिनिस्टारमोन सेम पस्टआव थानोबो हागौ नाथाय बे एग्जामा जुन जुलाइआव स्पेशल टेट एग्जामा जानाय चान्सआ दङ स' बेखायनो जायफ्रानोखि LP UP एप्लाइ खालामदों स' रेडि जाना थादो बेखिनिखौ आं खोन्थाबाय नेक्स्ट होनोब्ला जोङो BTC खौ जों लास्टआव सावरायगोन दे एन्ड बेनिफ्राय आच्छा PNRD अके PNRD कमेन्ट्स फैदों ना कन्ट्रेक्चुअल बियो एक्चुअलि कन्ट्रेक्टबाबो 60 इयार्ससिम थायो दे ब्लक लेभेलाव जायफ्रा मावो मिथिगोन आरो जुदि ब्लक लेभेलाव मावोबा खारन ग्रास रुट लेभेलजोंहाय डिल जाबाय थायोथ' खामानिया ग्रास रुट लेभेलनि खामानि नालाय सोरनिबा सुखु दुखु गांनाय उखैनाय सुखु दुखु गासैबो खोथाफोरखौ ग्रास रुट लेभेलाव मोनथिजोबो जेब्ला ब्लक लेभेलाव खामानि मावगोन जेरै GPC GRS इन्जिनियार बेनिफ्राय कम्पिउटार एसिस्टेन्ट BDO एसिस्टेन्ट BDO ग्राम सेबक ग्राम सेबिका बे टाइपनि ब्लकआव मावोबा स' ग्राउन्ड लेभेलाव ग्रास रुट लेभेलाव गामि गामि थांनो मोनो स' बहुतता बाथ्रा आरो मिन्थिगोन आरो स' PNRD जबा मोजां बाट टास्क थायो हेडेक दङ टास्क हलिडेजों मेटार नङा डेडलाइननि सिगां खामानिखौ फोजोबनांगोन दा बेखायनो PNRD नि एग्जाम होनोबा स' PNRD नि जिनिखि मिनिस्टार दंमोन रन्जित कुमार दास दंमोन स' बिथाङाबो दाख्लै देरहाबाय दा बिथाङा सेम पजिसन थागोन ना सोरखौबा नायजागोन मन्त्रि सभाया आफ्टार 11 मे उनाव जागोनथ' दा 12निफ्राय लानानै हमना ला 20नि गेजेराव जागोन बायदि दा जियानो जा अबे मोनसेयाव लायो मिनिस्टार पस्टखौ रानलायगोन नालाय बे समावनो मानोना हिमन्ता अलरेडि बुंबाय कि माने प्राइम मिनिस्टार फैगोन प्राइम मिनिस्टार फैनानै अभारटेकिं लानाय जागोन जायनोखि चिफ मिनिस्टार मोनो बा मन्थ्रिफोर मोनो अभारटेकिं लागोन प्राइम मिनिस्टार हम मिनिस्टार फैनाय चान्सआ दङ दा बेखौ लाखांनावसो मोनसे मिनिस्टार पस्ट मोनोब्ला मोनसे सेलेक्सन कमिटि बानायो हो सेलेक्सन कमिटि बानायोब्ला सोरबा MLA सोरबा मिनिस्टारखौहाय चेयारमेन दोननाय जायो PNRD निफ्राय गासिबो डिपार्टमेन्टनिफ्रायनो आरो मानोना PNRD नि एग्जामखौ कन्डाक्ट खालामगोन PNRD डिपार्टमेन्टआनो माने डिपार्टमेन्टेलानो बेखौहाय नायगोन ADRE आव गोग्लैया नैबे PNRD नि कन्ट्रेक्चुएला खिन्थु PNRD नि माखासे साख्रिया कन्ट्रेक्चुएल नङैफोरा ADRE आव हाबना दं जेरैहाय गोबां रोखोमनि जेरै हमना ला अडिटरफोर थायो अडिटफोर थाबाय लाइक बिदि थाहैबाय इनिफ्राय मा दंमोन टेक्स कालेक्टर थाहैबाय टेक्स कालेक्टरा PNRD नि दं स' बेफोरो माने ग्रेड 3 लेभेलाव ADRE आवबो दङ आरो दा बेखौ दोनथ'नानै PNRD नि कन्ट्रेक्चुएल एग्जामा जुन जुलाइआव जागोन जुन आरो जुलाइआव जागोन माने मेयावहाय मिनिस्टार पस्टफोरखौ दाजोबगोन नालाय बेनिफ्राय सेलेक्सन कमिटि बानायसिगोन बिसोरो इनिफ्राय जुन आरो जुलाइआव एग्जाम कन्डाक्ट जानाया चान्सआ दङ बेनो PNRD ना खिन्थु जबा हेडेक दङ माने टास्क थायो जेरैहाय मोनसे टारगेट थायो लाइक अरुणोदय टारगेट खालामनाय पेन्सन स्किम NSCP स्किम पेन्सन MGNREGA PMUYG बेफोरनि खामानिया जायो मालाबा आरो PHE डिपार्टमेन्टनिबो लेट्रिनफोरनिबो खामानि फैलाबायो टयलेटनि जिथुनिखि मनिटरिं खालामनाय बाट दायो बेखौ गैथ'वा बर्थमान थ' बेखौ दोनथ'नानै जों नेक्स्ट बारोबा आसाम पुलिसनि इन्टारभिउआ अक्ट'बर नभेम्बराव जानायनि चान्स दं ना आदा थ' दङ फंबाय माने प्रेक्टिस खालामबाय था बिबुं हेलौ आदा गोजोन मोनाबिलि गुड इभिनिं थ' नेक्स्ट CRPF कनस्टेबल एक्सपिरियेन्स सार्टिफिकेट गैयाबा एप्लाइ खालामनो हानाय नङा एक्सपिरियेन्सखौ नांगोन बिसन नार्जारि आं खोन्थाखादों ना एक्सपिरियेन्सखौ नांगोन गसाइबिरा मा होनदों आदा TRM नि भिडिअ लाबो येस लाबोगोन नेक्स्ट लेभेलाव खुनु टेनसन गैया दा जों मोनसे पर्टेलाव थांग्रोनो अके स' मोनसे पर्टेलाव जों थांनो अके नैबे आसाम स्टेटनि मेन अफिसियेल पर्टेल नैबे वेबसाइटखौ नोंथांमोना नट खालामना ला assam.gov.in बेयावनो ADRE नि अफिसियेल फार्स्ट टाइम बावनो फैग्रोगोन आरो बेयावनो पोस्ट एलटमेन्ट बा गुबुन गुबुन भेकेन्सि सेलारि स्ट्राक्चार्स थ' बावनो फैजोबगोन दे स' नोंथांमोना बावनो चेक खालामबाय था ADRE 3.0 फैनाय लोगो लोगो बेयावनो नटिफिकेसना फार्स्ट रिलिज खालामगोन एन्ड सेकेन्डआ जाहैबाय 7 आवबो थांगोन आरो
दा बेखिनि दिनैनि लाइभ स्ट्रिमा थ' आं माने डाइरेक्ट लाइभ फैबाय मानोना मोनसे डाइरेक्ट कन्टेन्ट खालामबा गोबांथार बाथ्राखौ सावरायजाया लाइभआवबा माने गोबांथार कमेन्ट्सखौ नायनानैबो नायजायो नालाय दा बेखिनि दा बासा नङा मोजां खबरा बेनो जे BJP सरकार फैफिनबाय नालाय आसाम स्टेटआव बा NDA सरकार फैफिनबाय साख्रि बाख्रिया फैफिनसिगोनलाय ग्रेड 3 ग्रेड 4 आव इडुकेसन लेभेलाव 50,000 पस्ट दङ थ' जोङो दायो लास्ट डिसकास खालामसै BTC नि सायाव अके स' BTC साख्रिनि सायाव जों लास्ट सिलेक्सननि बागै बा हयथ' जेनोखि प्रसेसनि बागै जों सावरायोब्ला एक्सुवेलि कमेन्ट्सआ फैदों BTC होनोबा गोबांथार कमेन्ट्स फैयो आरो BTC होनोबा गोबांथार माने कन्ट्रोभार्सिबो जायो कमेन्ट्सफोरा दा অ'কে চাকৰি কি ক'লে BTC গ্ৰেড 3 HS ৰিজাল্ট কেতিয়া দিব এইটো বৰ্তমানলৈকে আপডেট পোৱা নাই ঠিক আছে কাৰণ BTCৰ যোনটো আমাৰ যিনেকি মহোদয় আছে হাগ্ৰামা মহিলাৰ তেখেতে বৰ্তমান একো কি বুলি কয় এনাউন্স কৰা নাই কিন্তু এতিয়া বৰ্তমান BTCৰ হলিও মানে অসমৰ যিনেকি চৰকাৰ নাছিলে তো এতিয়া চৰকাৰ আহিলে চৰকাৰ হোৱাৰ পিছত এইবিলাক সব ৰিজাল্টৰ কথা বা হয়তো প্ৰসেছ কথা সব আহি যাব লাহে লাহে ঠিক আছে दा जों नेक्स्ट जों फार्स्ट BTC होनोबा सबसे फार्स्ट प्रायोरिटिया जाहैबाय टेट स' LP UP 984 भेकेन्सिनि मेरिट लिस्ट सबसे फार्स्ट रिजाल्ट फैनाय चान्सआ जाहैबाय टेटआ फैगोन সবৰ ফাৰ্ষ্ট ৰিজাল্ট আহাৰ চান্স আছে আমাৰ টেট ৰিজাল্ট ঠিক আছে LP UPৰ কাৰণে 984 ভেকেন্সি আছিলে তেওঁলোকৰ কাৰণে বেছি সোনকালে আহা ৰিজাল্টটো চান্স আছে যেনে মোটামুটি লাষ্ট উইক অফ মে নহলে জুন फार्स्ट सप्ताह जुनाव नङाबा मेनि जोबनायथिंहाय थ' रिजाल्टआ मेरिट लिस्टआ फैनाय चान्सआ दङ मानोना सिलेक्सन कमिटिया बिनिया CSB नङा थ' सिलेक्सन कमिटि एक्सट्रा दङ टेटनिया एडुकेसन डिपार्टमेन्टनिया स' बेखाय मेनि लास्ट सप्तायाव हयथ' मेनि 30नि सिगां नङाबा जुननि 10 तारिखनि सिगां फैनाय टेट रिजाल्टआ चान्स दङ आरो जिनेखि टेटनि जिनेखि EM बिथां रबिराम नार्जारिया जितु MLA देरहाबाय स' मिनिस्टार पस्ट मोनगोन बायदि होननाय खोनादों जुदि मिनिस्टार पस्ट मोनोबा बिथाङा मिनिस्टार दायित्व लानाय सिगां थ' गावनि जिनेखि दायित्व रेसपन्सिबिलिटि टेट रिजाल्ट थ' बेखौ बिथाङा गावनि आखाइजों एपइन्टमेन्टखौ होलांनो नाजागोन थ' बेखायनो चान्सआ मेक्सिमाम चान्स दङ कि माने मे दानावनो रिजाल्टआ फैनाय चान्सआ दङ आरो टेट हिसाबै अके जों थांसै दायो ग्रेड 3